खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलां। दिनैनि गिबि रादाबाव दङ मैयानिफ्राय जागायजेनबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्माया क'क्राझार जिल्लानि दतमा बड'फा फोथाराव गाजा गोमजायै सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंजागासिनो दङ। एबसुनि 57थि बोसोरसालिया जथुम्माया मैया 13 मार्चनिफ्राय जागायनानै फैगौ 16 मार्चसिम खुंफुंजागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्माया मख'नो गोनांदि हाबाफारियाव बाहागो लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां गाहाय सायनासालि आरो जौसांखौ बेखेवना होदों केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। चिरांनि आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय पर्बतझरा मकरा दैमानि खाथियाव पिस्तल फबनाय मोन्दों होनना खौरां मोननाय जादों। पुलिसनि आन्दोनि खौरांनि सायाव बिथा खालामनानै अपारेशनाव गंसे पिस्तल आरो गरनै गोथां गुलि मोननाय जादों होनना मिथिनो मोन्दों। हावराघाटनि नर्थ बरबिल कालीबारि सिमला बाजाराव गिख्रंथाव अर खामदों होनना मिथिनो मोननाय जादों। गंथाम गलाफोरा आबुङै खामजोबनायखौ मिथिनो मोन्दों। कार्बि आलं जिल्लानि हावराघाट पुलिस थाना ओनसोलनि सिङाव थानाय नर्थ बरबिल कालीबारि सिमला बाजाराव बुधबारनि फुंनि 2 रिंगासोआव गिख्रंथाव अर खामो। बे अरा गोबां लाख रांनि मुवा बेसादफोरखौ खामजोबदों आरो बे अराव नोगोद राङाबो खामदों होनना मिथिनो मोन्दों। अर नांनायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। गोबां गुबुन गलाफोरखौ रैखा खालामनाय जादोंमोन मानोना बिसोरो जायगानि सुबुंफोरजों लोगोसे हावराघाट अर खोमोरग्रा हान्जानि नुजाथिनायाव अरखौ खोमोरनो हादोंमोन। जायगानि सुबुंफोरा अरजों खहा जानाय गंथाम गलाफोरखौ मावख'आरि रैखाथि होनो खावलायनायखौ नुनो मोननाय जादों। किडनि फेलें जानायजों लोगोसे आसाम पुलिस हमगार्डनि दुखुनांथाव सल'। गंसे नखरा फाहामथायनि थाखाय गोसो बायनो हमबाय। सिगाङाव देहा फाहामसालिनि मुलि आरो बिल दङ, दायो बेयो थांबाय। रां गैया, हाबो गैया, गासैबो जोबबाय। बे जाथाया कार्बि आलंनि दिफु बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय लांहिन काउन्सिल बियाबनि 2 नं दिगलिमास गामियाव जादों। रुंसारि उपेन बरदলৈनि फिसाज्ला कमल बरदलैखौ दानथाम सिगां बाकलियाघाट पुलिस थानायाव आसाम पुलिसनि हमगार्ड महरै थिसननाय जादोंमोन। दायो जेब्ला मोननै किडनियाबो फेलें जायो अब्ला कमल बरदलैनि नखरा फाहामथाय लाखांनायनि उनाव रांनि आंखालाव गोग्लैदों। बेनिखायनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानियाव हेफाजाब मोनगोनखौ मिजिंथिदों नखरनि सुबुंफोरा। CK जौसिन गेजेरारि फरायसालिया सनाथि फोरबो फालिनो साखाफारा जादों। फैगौ एप्रिल दाननि 1 खालाराव सापागुरि कक्लाबारि जौसिन गेजेरारि फरायसालिया 50 बोसोर आबुं जासिगोन आरो बै 50 बोसोर आबुं जानायखौ सानथामनि हाबाफारिजों बोहैथि बोसोरनि 21, 22 आरो 23 नबेम्बर 2025 इं मायथाइयाव मेहेरगोनाङै खुंफुंनो थाखाय बानजाय आफादा मैयानिफ्रायनो साखाफारा जादों। सापागुरि ओनसोलाव 1954 इं मायथाइयाव गेजेर फरायसालि महरै गायसनजानायनि उनाव सापागुरि कक्लाबारि फरायसालिया 1975 इं मायथाइयाव गोजौ फरायसालि महरै गनायथि मोनदोंमोन आरो बेनि उनाव सापागुरि कक्लाबारि गोजौ फरायसालिया 2022 इं मायथाइयाव जौसिन गेजेरारि फरायसालि महरै गनायथि मोननाय जादोंमोन। मख'नो गोनांदि ओनसोलनि दैदेनगिरि आरो रायजोफोरनि हेफाजाबाव सोलोंथायारि, हारिमुआरि, थुनलाइयारि आरो समाजारि बिथिङाव नोजोर बोनानै सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो थियारि जानायखौ फोरमायदों बानजाय आफादनि आफादगिरि उपेन्द्र देउरि बिथाङा। उरियामघाट बिजाब मेला आरो थुनलाइ फोरबोआ मैया जोबबाय। उरियामघाट रायजोनि हेफाजाबजों उरियामघाट गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय गिबि खेब बिजाब मेला आरो थुनलाइ फोरबो 2025 मैया जोबनानै थांबाय। BKWACनि EM प्रदीप स्वर्गियारिखौ आफादगिरि, महेश्वर बसुमतारिखौ मावफुं आफादगिरि, प्रताप गगैखौ नेहाथारि आरो रुहिणी गगैखौ सुजुगिरि लानानै खुंफुं आफादखौ दानाय जादोंमोन। 9 मार्चनिफ्राय 13 मार्चसिम खुंनाय बिजाब मेला आरो थुनलाइ फोरबोनि गिबि सानाव फिरफिला बिरहोजेनदोंमोन आफादगिरि
प्रदीप स्वर्गयारी बिथाङा मैया जोबथा हाबाफारियाव रुपरफोथार बियाबनि MLA बिस्वजित फुकन आरो गुबुन गुबुन आलासिफोरा बाहागो लादोंमोन। क'क्राझार जिल्ला एबसुनि 2025 मायथाइनिफ्राय 2026 मायथाइनि थाखाय आफादगिरि महरै आगुनि आफादगिरि कृपेश दैमारी आरो गाहाय नेहाथारि महरै राथिया बसुमतारीखौ सायख'बाय होनना मिथिनो मोननाय जादों। आसाम सोरखारनि स्क्रिप्ट पलिसिनि बायदियै 2024 मायथाइनि जुन दाननिफ्राय फोसावना होनाय बायदियै जायहा गोजाम गारि मथर सालायगासिनो दङ बै बिथांमोना टेक्स होनांगौ दंब्ला एबा होआब्ला थाबैनो बेबायदि सुबिदायावनो होफैखानो हागोन होननानै फोरमायथिदों क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि आफादगिरि दजेन बसुमतारी बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों। रादाबा एसेनोसै, गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।